बे देलायनायावनो मोनसे खोथा बुंनो सानदों आरो लोगोफोर, स्पेसियेलि बे हिन्जावफोरनि थाखायल' आरोना। स्पेसियेलि बे हाबा जानाय हिन्जावफोरनि थाखाय आरोना। आङो मोनसे खोथा बुंनो सानदों, हाबा जाबाबो ओरैबायदि देलायना थानांगौ, मेकआप जानायनि लोंनायनि खिनायनि हासुनायनि गासिबो मेकआप लाबाय थानांगौ। मानो होनोब्ला बे नोंनि फिसाया बे सिख्लाफोरनि मेकआप दाफबनायखौ नुनानै फसायोना गोसोथोयो नालाय, बेखायनो हिन्जावफ्राबो गुबुन हौवाफोरजों फसायजानाय बायदि देलायनानै थानांगौ, नोगोद देलायनानै थानांगौ। गावसोरखौबा दस्राजों लाइन मारिबा जों हिन्जावफ्रा जेबो बुंनो मोना, ओमफ्राय हिन्जावफ्रा दस्राजों लाइन मारिबा जोंखौ जि बखियो। बेनिखायनो हिन्जावफ्राबो ओरैबायदि देलायनानै थानांगौ जेन गावहाबो डाउट जानायनि, हौवाफ्राबो आंनि हिन्जावआ सोरजोंबा लाइन मारिबायदां बिदि डाउट जानायनि। स्पेसियेलि बे साख्रिआवला हिन्जावफ्रा, साख्रिआवला फिसायनि हिन्जावफ्रानो बांसिन देलायथारनांगौ। मानो होनोब्ला साख्रिआवलाफ्रासो गुबुननि सिख्ला गोसोथोबा गदाय लानानै दस्रा रुम भारा बा दोननो हायो, भारा दोननो हायो। बे लानो हायैफ्राथ' गोसोथोयोल'। ओमफ्राय बे स्पेसियेलि बे साख्रिआवलानि बिसिफोरानो नोगोद देलायनानै थानांगौ, गैयाब्लाबो देलायनानै थानांगौ, मेकआप लाबाय थानांगौ एनि टाइम एभ्रिथिं। ओमफ्राय सोरबा साख्रिआवलानि बिसिफ्रा देलायाना, रेडि थायो। उन्दै जाखांसै नालाय, उन्दै सानै साथाम जानोसै, कलेज फरायनाय, सोरबा बिहामजो मोनलायनाय बिजामादै मोनलायनायाबो साख्रिआवला हौवाफ्रा गुबुन सिख्लाफोरखौ लाइन मारियोना, मेकआपखौ नुनानैनो। बिसोरथ' सिख्लाफ्रा मेकआप लाबाय थायो एभ्रिथिं, बिदि मेकआप लानायखौ फसायनानैनो बिसोरो गोसोथोयो नालाय। ओंखायनो नोंसोरबो मेकआप लानानै देलायबाय था, देलायबाय था, खानाय बोबो, मोखाङावबो मेकआप दाफबबाय था एनि टाइम। जेरावखि थाङा, बाजार हाथाय, खिनाय हासुनाय जानाय, न'आव थानायबाबो मेकआप देलायनानै थाबाय था। होमबाना नोंनि फिसाया दस्राखौ गोसोथोनाय नङा। मानो होनोब्ला गावहाबो डाउट जागोन ना नोंखौहाय गुबुनजों बेरायगोन साननानै। ओंखायनो आरो नोंखौ नायबाय थागोन, बे आंनि हिन्जावआ साबसिननिफ्राय हामसिन जाथारबाय माथो साननानै दस्राखौ गोसोथोनाय नङा। बेनिखायनो बे स्पेसियेलि साख्रिआवला हिन्जावफ्रानो देलायसिननांगौ। मानो होनोबा बिसोरो कर्ट मेरिज लानानैबो दस्रायाव दोनो नालाय सिख्लाफोरखौ। बेनिखायनो स्पेसियेलि नोंसोरो बांसिन देलाय, साख्रिआवलानि हिन्जावफ्रा एनि टाइम मेकआप लाबाय था, आब' रिया बायदि। ओंखाम ओंख्रि संनाय मानाय, खिनाय हासुनाय गासिबो सिख्लाफोरनि मेकआपखौ लानानैसो बे बोराय हौवाफ्रा गोसोथोयो नालाय। ओमफ्राय सिख्लाफ्राबो मेकआपजोंनो हौवाफोरखौ बरायो नालाय। ओंखायनो नोंसोरबो मेकआप लानानै थाबाय था, मिथिबाय? होमबाना नोंनि फिसाया गुबुनजों रावजों बिदि रिलेसनाव थानाय नङा। बिदि गावबा गावनि हिन्जावानो एथ'बां सुन्दरिबा आरो गुबुनजों मानो रिलेसनाव थानो। बेनिखायनो देलायनानै था लोगोफोर, हाबा जाखांबाबो। आंथ' नै एनि टाइम मेकआप लाबाय थायो। आं दा बाहेरायाव थांबाल' देलायो आरोना। हौवाफ्रा नायबाबो जागोन, हिन्जावफ्रा नायबाबो जागोन। हौवाफ्रा जावनो थाखाय नायजागोन आरो आंनि भिडिअखौ। लेट्स बाय बाय, बयबो देलायनानै था। मेकआप देलायबाय था दैलि।